काजिगावआव जोङो दिनै माल्टिपार्पस मोनसे अडिट'रियाम हल बेखेवदों। काजिगाव साब डिभिजन केन्द्रबिन्दु बियो बे एरियाया जोबोद गोनांथि दंमोन। गोबाव समनिफ्राय हास्थायनाया दंमोन रायजो राजाना बे जिनिसनि बेफोरबादि उन्नतिखौ नांगौ होननानै। दा दिनै आङो सरकार जोंनि बिटिसि बिपिएफ सरकार गठन खालामनायनि लोगो लोगो आङो आंनि केपासिटिजों श्रीजुत हाग्रामा महिलारीजों आल'सना खालामनानै आङो माखासे फान्ड बेहाय पर्बत जरानि थाखाय इउटिलाइज खालामनो थाखाय खाबु मोनदों। दा बेनि बिथोरावनो नैबे कालचार माल्टिपार्पस अडिट'रियाम हलाबो अन्यतम। गतिके जोबोद मोजां मोनदों। जों पर्बत जरा हिसाबै जौगानायनि मोनसे प्रतीक बियो। जों 5 बोसोराव आरो पर्बत जराखौ उन्नति खालामबावगोन श्रीजुत हाग्रामा महिलारीनि नेतृत्वआव। बेबो बिराद मोजां मोनसे इनिशिएटिभ। जोंनि जुबक समाजखौ तथा छात्र समाजखौ मोनसे कन्फिडेन्ट बुस्ट खालामनो थाखाय जे हाग्रामा महिलारीया जे सामार कचिं केम्प मोनसे बानायनानै होनो थाखाय प्रत्येकटा एरियायावनो बिथोन हरदों। बेबायदि हिसाबैनो जोङो बिपिएफ दोलो हिसाबै आरो जोङो पर्बत जरायाव 10टा जोङो सामार केम्प कचिं केम्प जोङो बानायफुंनो हादों। क्लास 10 आरो क्लास 11-12 नि गथ'फोरखौ जों फोरोंथाइ होनो बा कचिं होनो थाखाय नैबे सामार भेकेसनाव जाहाथे एसेबाबो गावनि बे टाइमजों लोब्बा लाखिनानै टाइमनि गुरुत्वखौ बुजिनानै फरायनायनि प्रति जाहाथे गथ'फ्रा जाहाथे माबा मोनो खाबु मोनो। बेनि थाखाय जोङो मोजां एक्सपिरियेन्स गोनां दक्षता गोनां टिचारफोरखौ लाफानानै बिथांमोननि सहाय सहযোगिताजों आरो अबेबा जायगायाव टिउसन खालामनानै जानाय जोंनि मोजां टिउसनखौ होनो हाग्रा गथ'फोरखौ आनएमप्लयड सेंग्राफोरखौ जों होनानै जोङो बे कचिं पिरियड 28 days जोङो दिनखौ जोङो छात्रफोरनि थाखाय कमप्लिटलि डेडिकेसन होनानै छात्रफोरखौ जौगाथायाव हेफाजाब होनो हानायनि थाखाय आरो बे निर्देशखौ जोंनो बिथोनखौ हाग्रामा महिलारीया होनायनि थाखाय जोङो जोबोद हाग्रामा महिलारीखौ धन्यबाद जासिदों। मोसौ फिसिनानै जाग्रा फोरनि थाखाय एनिमेल मोनसे डिपार्टमेन्ट दङ। जोंहा एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टआ खामानि मावगासिनो दङ, जौगाथायनि खामानि मावगासिनो दङ। बेनि बादैबो आङो दिनै बिसेसकि बे डिपार्टमेन्टजों रिलेटेड नङाब्लाबो जोङो मोनसे आयदा जों आखायाव लादों बा जोंनि बिटिसि सरकारा आखायाव लादों। जिहेतु मोसौ बोरमा माने लाइफ स्टकआ जोंनि मोनसे सम्पति। जोंनि रुरेल मानसिफोरनि गामियाव थाग्रा रायजो राजानि थाखाय बियो मोनसे मुलधन। मोसौ फिसिनायखौबो जोङो अबेबा बोथोराव गावनि फिसा फिसौ गावनि न'खरखौ फिसिनो थाखाय न'खरनि हेफाजाबनि थाखाय बे मोसौखौनो जों फानहैनानै बे फैसाजोंनो जोङो न'खरनि नांगौथि बा गोनांथिफोरखौ जोङो सुफुङो। बे बहुद दिननिफ्राय बन्द जानानै दङमोन। बे हाथाया बहुद दिननिफ्राय बन्द जानानै दङमोन। जोङो एबार बिटिसि सरकारा डिसिसन लादों रायजो राजानि हेफाजाब ग्रामिन रायजो राजानि एग्रिकालचाराव बेस खालामग्रा रायजो राजाफोरनि जे मुलधन मोसौ बोरमा बेफोरबायदिखौ फाननो हानानै बिथांमोनहा जाहाथे आरजिनो हायो बेनि थाखाय मोनसे हाथाय खुलिनो बेखेवनानै होनो थाखाय जोङो बिटिसि सरकारा डिसिसन लादों। बेबायदि हिसाबैनो जोङो पर्बत जरायावबो जोङो मोनसे देबिटला आरो काजिगाव मोननै एरियायाव जोङो देबिटलायाव जोङो दिनै एबार नैबे इयाराव जोङो अपेनिं खालामगोन। नेक्स्ट इयाराव जोङो बर्डार एरिया रुपसि आरो महामाया जालाबिला जिहेतु बर्डार एरियाया एसे सेन्सिटिभ एरिया बेनि थाखाय आरो सेन्सिटिभ एरिया ट्राफिकिं जानो हानायनि सम्भाबना दङ बा बिभिन्न बेआइनि खामानि जानो हानायनि सम्भाबना दङ। बेनि थाखाय जोङो बर्डार एरियाखौ दोनथ'नानै मेइन एरिया देबिटलायाव जोङो हाथायखौ बेखेवगोन आरो बे हाथायनि जरियते जोंनि कृषक समाजा मोसौ बोरमा फिसिनानै जाग्रा मोनसे रायजो राजाफ्रा सुबिदा मोनगोन होननानै आं मिजिंथिदों।